मिथिबायना नों फामे जों बायदि गोरिब सुबुङाना सिमांखौ सुजुनोल' रोंगौ मोगथां महर मोनहोनो हाया मानोना जोंनाव थोजासे रां गैया नाथाय बेखौ गोसोआव ला फामे नैबे गोरिबनि गोसोआ अरायबो गोजोन आरो गोथार नोंनोथ' बुंदोंमोन ना बे जोनोमाव रावखौबो नाङा आंनो खालि नोंखौल' नांगौ होनना नोंनि अनगा जेबो नङा बेसेबा बोसोर जाबोबाय नोंनि आंनि सोमोन्दोआ नाथाय दिनै ओइ अखाफोर ओइ जोमै थारै नों नुहुरमारदोंना जोंनि अनलायनायखौ बियो बुंदोंमोन आंनि थाखाय बुहुमखौनो सोमावग्लुंनो बियो बुंदोंमोन गावनि गासै जिउखौनो आंनो बावबाय बियो बुंदोंमोन आंनि जिउआ जेराव थागोन बेयावनो थाफागोन बियो बुंदोंमोन आंनि थाखाय थैनांगौब्ला खुसि खुसियैनो थैगोन ओइ अखाफोर थारै बुं आंनि मोजां मोननाया अबाव गोरोन्थि जादों नोंखौ साखि लानानै बेसेबा गोबाव मोजां मोनलायबोदोंमोन थारै फोरमाय आंनि अननायाव अबाव गोरोन्थि जादों